खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगाय इनफाय ब्लग्सखौ फरायजोबबाय सेराव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सानफ्रामबोनि बायदिनो सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां जाजानो लुगैदों नामा बाल बे दाउआलाय आंखौ जानो हायै नुनानै एकदम गिसिरखो ना माखो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना हाथाइ सानाया इदिनोसै आप डाउन जागासिनो दङ आया मा दादागिरि न'निनो दाउला सेक्रा आरोना दाख्लै जानायनि लोगो नामाथाय बुनायखौ माइ नुदों नोंथांमोना नायनानै मिन्थिखासिगोन आंबो बारा मिन्थिला आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै बक्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय ओरै सुजि एवनो आखायाव लादों आङो फुंनि समय नालाय ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय खारौ खान्दाया एसे लामैनो मोनबोदों बारसे बारनै बारथाम बारब्रै बारबा सय सातथा आरोना एकदम थोसारनाय मोनबोदों दिनैहाय ओमफ्राय लोमजानाय दाबो खाराखै फुङावनोथ' आं सिखारनो हायाखै 7थासो जागुलायदों आंना दै लोंखाङै आरिखाङै ओमफ्राय गाथा गुथा दै स्र' लाबोनानै दोनफैखांबाय एबारना आदार आरोना थ' बेखिनि समावनो र' बैथिं बिबै फिसौआ मा खालामदों एसे नोंथांमोननो देखायहरनो आङो हाग्रा फुनो ना मानो सिखा बिहरखो नों बेयावसो आंनाव हनै माथो जयाखौसो एख्ल'बाय ओइ मामा हामा होनगोन आनथिया हामा ओइ हाग्रासो आबैया हाग्रासो फुदों मालाय ओइनि दुब्रि ओइनि आबैया अमाव होनोसो हाग्रा लादों अमाव होनोसो लादों सामथाया फेनाव सिथाबबाय थायो दे फुदो सामथायखौ फुदो दे आनथिया फुबायना माया माने मालाय दुगैस्रां लोबस्रांनै ओरै साफ साफाय खालामगासिनो दङ मन्दिरखौहाय गाहाबो नारा नाथा आरोना ओमफ्राय आरोथ' सोनाफोर मा होनना बुङो मोनसे हामथारनायनि उनाव मोनसे भयंकर बेमारानो थाबथानानै दङ नालाय दा मा खालामनो मा मानो जाबाय एकदम भयंकर बेमारासो हाबबाय आरोना खम जारला ओरैबो जाया बेमारासो थाबथालायबाय आंनाव फुंनि हाबाफारिखौ फटाफट फोजोबना लागोनसै आङो ओमफ्राय फिसालानो जादा फुङावनो बिदा खिल'नि आवाज खोनाबाय गावबो गाबज्रिदों नालाय ओंखारलांबाय गैया गायबसो थाथोंसै आं मा होनना बुंबावनो मैया मोनदों एसे ओमफ्राय फुख्रियाव दुगैहैनानै बेलासियाव फुख्रियाव दुगैहैखुमादों आङो एकदम बादा हरखाथारदोंमोन फुख्रियाव दा दुगैखा दिनै होननानैहाय बेलासियाव दुगैनानै फैबायना होजादों ओजों सेन्देलजोंनो ओजों आंहानो मा देहाखा बेनि सायाव अयथासार आरो बिदि दुगैखुमाबावो मा होनदों आङो लं थं खुनानै भिडिअ खालामनानै बुसिन बुनानै आपल'ड होगोन आं होनना बुंदों सरि मामि सरि आं बिदि दुगैखुमाला जाजाथारबाय गावहा दाबा मा जायो माबानि ओइ इन्डिया गेटखौ बारलांबानो गोसोआनो सोलायलांखायो आरोना न'आव बुजायहरनाया मा होनना बुंबावनो ओमफ्राय ओरै एलाइसि गरनै होस्लायनानै गाइखेर साहा फुदुंबाय आङो ओमफ्राय रायजोफ्रा नै दहाय मालाय फुङाव जों सिखारियावनो लाल साहा लोंखांबायानो एबारना सुजिजोंखौ लोंथोंसै आंथ' सिनि होनाय साहाफोरखौनो माने गोदैफोरखौबो जानो गिदिरा जाबाय आरोना दा मा होनो हाथाय बुख्रां जानानैहाय सुजियावबोथ' सिनि होबाय सेस गासै जानो सानदोंमोन आङो मोनायावबो ओंखामानो जायाखै अरनो हायैखायनो जायाखै आं जिरखंफ्रानो दोलाजोबलाय लांबाय जारलासो सुजि सुला जाखांनानै आंबो सामसनैसो जाबाय सामसनैखौनो आधा घन्टानि बारा जाबाय आङो अरजाया गल' गल' खालामनांबाय मानो होनबा थाबथा थुबथा जाबावबाय बे बुख्रां बुसि गोजौ गाहाय जायगाफोरावहाय ओमफ्राय आदा एन्टनियासो आंखौ नानि सना गोजौ गाहाय नुलाय लांबाय खावलायखौनो बुनानै होनदों आरोना नंमारगौ गोजौ गाहाय जालाजोबखाबाय जायगायानो लोगोसेनो हाथाइखौबो गोजौ गाहाय जानायसो मोनबाय आङो अरजाबबाय थानांनाया नै बेखौथ' अरनाय बादिसो मोनबाय आरोना आङो आरो सिमाङावथ' थल' हाथाइ गलाबायनायसो नुदों आङो बिदिबा माबा खैफोदसो देखायोनो बेखौबो गिबायसो आरोना आङो दा नुमारथारदों आं माने हाथाइफ्रा थिग गैला नालाय थल' गनाय सिमां नुदों आरोना लोगोसेनो नैबेयो बिदि नङामोन एसे अरमां जानायसो मोनबाय ना डिप्रेसन जाबजों मोनखोथाय आं मिथिला मिनियाबा मिनिजाया डक्टर फारसे ओंखारनोसै सोनाफोर जाला ना अबस्थायाहाय थांसै दानो गरमाव हले दाबो होथारगोन
ओंखारगोननोसै र' गरमा गरमि ओंखारबाय जोङो बिजनि फारसे दावखोनोसै ना मा बाबा बिजनि फारसे दावखोनोसै एबा हाथाय बुनायखौ लानानै खावलाय लदखौ लानानै आरोना ना टंलायाव थांनो खनसेनो टंलायाव गुवाहाटियाव रौना होगोनसै जुनारफोर रेडि जाबाय दे थाग जया जया थाग बेहा जों ओंखारबाय मोखां सोमजाजोबो जारलासो बेजोंबो जा गोबावसै दिनै लिपस्टिक फोनबाय आरो जुनारफोर एसे बुलब लबबाबो एसे लिपस्टिकजों कभार जाथोंसै होननानै उफाय गैया लामा ससेयावसो दै गांगुलायनानै लोंफैबाय आरो ना दलङावसो दै लोंबोनो बावदों ओमफ्राय मोनसे खोथासो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो बावदों आरो ना पेनकिलार आरि जालाबायनानैसो मानसिलाय खानाया जा गदों ना मैया लोबनायाव आयौ अति मात्रा खानाय गदों जुनारफोर जाखिनि गयो लोबनायावथ' बोबाथाय माबा मानसिखौ खालामनानै बोबाथ' गखायो मोनखायो खानाया गखायो आंना मैया लोबनायाव अभारलड खानाय गदों आरो उन्दुनाय समाव नैबेबो ओरै बोबाय नोंबो मोन्दों बाबा बेबो मुथा मुथा खानाय बख'गासिनो आंनिफ्राय आरो माने गदों ब्रुं ब्रुं आंथ' गिबायसो सेस माने साइड इफेक्टसो जाखोना माखो आंनाव खानाय गनाय सोरनावबा बायदि बायदि साइड इफेक्ट जायो होननाय खोनादों आङो एबारना हेभिसिन जाजाबायबो आंना पेनकिलारा जुनारफोर सिगां ब्लगसावथ' आं गरथाम ना मा होनोमोन थ' बियो बारायबावबाय कुवान्टिटिया मोनायाव आं थानो हायैनि जाबावनांदों ओरैबादि गिबायसो आरोना खानाय खुनाय लांदां जालांजोबा गैलाहाय सयथिबो ओरैबादि गदों डाबल गदों आरो जाखिनि गयो बेनि डाबल गदों जाबाय दै लोंखांबाय ओमफ्राय नै दलहा दुस्थ' बिसोरो आं रागा जोंनानै दंखायो फिसाजोखौबो मालाबानो नैबेनि आयनाखौ दाख्लैनो फिदिङै बख'दों ओमफ्राय माबा सोबाबो जाला आंहाबो रोंलासो जि नाजाबाय आं सोबाबो जाया दा फारसेल' आयनानै प्लास्टिकआवसो सोनानै लाबाय नै हरलां हरथांनो बैहाय बाजारावहाय खुलिदोंना खुलियाखै बानायग्रायाबा बिनोसो लगायहोलांसै आं दा बेयावबो 10-20 थाखा गारबावदो थाथ'नो बाबाय आङो जि अयथासारलै आयौ सयथिबो थल' थिंग्रिं आयनायानो उरायग्रोनोसै र' खय घन्टानि उनाव मबाइल अन खालामखोथाय आङो ओइ दखानाव फाहामनानै लाबोबाय दासो आरोना हरसे थोदो आंनि आखायाव मबाइल गैया हरसे सानसेयानो जाबाय नै दा खयथा जाखो 2टा खम जारला डाक्टारनाव लाबोदोंमोन सोरनाबा डाक्टारनाव आरोना मबाइलखौ आरो जेबो खामानि गैला बेखौनो दों लां होननानै फैदों जोङो फैदो फै रुमाव माने हरसे थाबाय आरोना फैदो मा फैदो खस्थ' मस्थ' खाथिनि बिब'जों बिफाजों खनफा खननै रायज्लायहरनानै होदोलाय फैदो थांसै आखाइ हमसै जेरावबो असान्थिसो मा गलांदों मा प्रब्लेम जादों पात्ता गैया बेफोरो थ' मबाइलखौनो दों लांफैदोंसो होनदों खिन्थु फिसालानि प्रजेक्टनि माखासे बुस्थु लांनांगौ दं आरोना बेखौबो लानानै थांफाखानोसै आहा बिराद बाबाय आङो बुस्थुफ्रानो माने मावनांगौआनो गोदोसोनानै थाजोब्बाय ओंखायनो लानानै थांफाखानोसै नै असान्थि बामनानैसो लानांबाय गरमावनो दल'खौनो थाया सफैबाय सोनाबा रुमाव जि सान्दुं गोसा सानसुनासो थांखादों माने सानसुनासो लेंहरखादों नालाय ओमफ्राय बिफाया मैया आं नाम्बाराव फन बुनायाव 8था ना 8:30सोआव नांदोंनो आरोना मैयानो जादों खोमा बुस्थुआ लानानै फैबाय फैसा गारलायबाय मबाइलनि माबा EMI नाम्बार ना मायानो गायब जाबायमोननो आंना इउटुबावबो नायखादोंमोन आं मानावहाय बिदिनो गायब जायो मायो होननानैहाय बानायना हरबाय मा होनबावनो ओमफ्राय आंखौ मोजां नुदोंना खावलायखौ एसे माने सानि लर बुनायाव अलमस्ट सेमबाय खिन्थु सिङाव दंबावो ओमफ्राय आं बिराद सानाय समाव सानदोंमोन जे सागाबानो जाबाय नांगौबा बुनाया उनाव खारबाय थाथोंसै होननानै दा सिंनि बुनायाथ' दंबावो हाथायाव मोदोम बाथाब फैलायनाया बेथ' दंबावो ओइथिं ओमफ्राय मा खालाम दासिमबो खुगाखौ सिनो हायाखै आं ओरैबादि नै आसि इसिबां दङ इनिफ्राय जबरदस्ति ओरै फुवारबाथाय नैथिं बिराद सायो कमेन्टआव मोनखादों आङो 15-20 दिन थायो होननायसो मोनदेरबावलायबाय आङो बिमामोननिफ्राय आं सानबाय आंनाव थासिगोन मानो होनबा सप्तासे जाखाबायानो थाखासिगोन बियो 10 दिनसोआ
बुनाया आरोना थेवबो सानाया बिदि दाख्लै बायदि थां नंला आरोना बेखिनि ओमफ्राय दहायनो नै दालि ओमफ्राय पटल भाजा एवनानै गालांखादों ओमफ्राय बेदरथ' सोथ'ला बे खुगायाव पनिर लानानै फैदों जानोबो हाखाया बिराद खस्थ'यैसो जाखायो हाथाया दाबो सायो नालाय अरोब्ला आरिबा बे जाग्रोमासना ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना क'क्राझाराव फाहामफैबाय बिलासपारायावबो लांनो बादि गोसोखांदोंमोन आं खिन्थु आं बिलासपारायाव खुनु बेलेग थांफेराखै आं बबे साइडआव मबाइल दखान दं बबे साइडआव फाहामग्रा दं मोनथिया नालाय ओंखायनो सोंबाथ' मोनगौमोन खिन्थु थाङासै आरोना क'क्राझाराव एसे खामानि दंखायो हिसाबैहाय फैदों आरोना जोङो दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय जालांबाय ओरैनि मैयानि दिनैनि मिक्स थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय